Bhutanau, bawa Bhutanau senai pergi football apa? Mana itu apa nang? Dudum, boleh dudum nama? Dosa Zani dosa. Nusa kenapa? Babunya sila. Hello, good morning Senafer. Good morning kan apa? Karena ini Liza lidubi kagak karena ibu oke. Ini kan? Good morning. नोंथांमोनखौ जोंनि ब्लगाव गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि ब्लगखौ जोबजासिम नायदो सहायबाय थादो आं दा मा खालामदों नोंथांमोना देखायगासिनो खुसिया जागोन जोंहा आलुजों संगोन खुसियाखौ माबा बाबुनि थाखाय ब्रेकफास्ट खालामनो नागिरबाय आं नै सानफ्रामबो माने आं बेफोरबायदिनो जाहोयो आरोना बेखौ ओमफ्राय लाल साहा बानायना लाबाय ओमफ्राय नै जाबायनो आंना फिथाया हेल' खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो बेरायनो थांनो नागिरदों बाबुआ गाबदों बाबुआ उन्दुदोंमोन नालाय दासो सिखारदोंनो सोना ओमफ्राय जोङो दा थांनो नागिरदों भुटान थांगोन नामा आंनि सोना थ' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर नाबा रेडि जाखाबाय आङो ड्रेसफोराबो गानखादोंमोन नालाय ओमफ्राय बाबुखौसो उन्दुनायखौ नेबाय थादोंमोन माने उन्दुलांनायखाय दसे उन्दुथों होननानै ओमफ्राय फैबाय जोङो एसे 5:00 फैदों जों मोनाबिलियाव नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि ब्लगखौ Matunggas sok menbay, no babo? Hana ba? Han. Ne जोंनि matunggas soga. Ayaw dङमोन मोनसे गोरै गिदिर रेस्टुरेन्ट आरो सिख्लाफोर लासोनानै फुरा वाइन शप खुलिनाय जानाय लोंनाय जि बुंथ'लादो उनाव आरो मावबा मालिकफोरा बोरैबा खोनालाय लांबा आंहासो दाय जागोन मेन'का टी गार्डेन एसे थांगौदांमोन मोजां आरो गोजौ बाहारा ओइने गेरेज मोनबायना जोङो गेरेज नायो मेलायालाय Dencar lain dengan lanjut dengan apa? Lanjut kita ke sahabnya menbay. Jirai dengan जोङो दासो हाबनो मोनदों जि लाइन ओमफ्राय हाबख' फैबाय एसे सिटिं खालामना फैबाय जोङो हाबख'नो ओमफ्राय दा जों हासबेन्डखौ नेबाय थादो नेदा बा नोङो पापा नेदा नेबाय थादो बिफाखौ गारि लायनो थांदों बियो ओमफ्राय जों
गेटाव नेबाय थादो जोङो दासो मोनफैदों दे फट' ला जाबाय दे nih Dela Bapak Kela gelede ne dudum gelede ne dudum nih anak ini deh dudum Bapak dudum nih itu Bhutan harus naik deh Bapak ini dudum Bapak deh iji sini Pak engkarbai deh karena Bapak naik selalu dudum nih mencik deh ya dudum nih siap Bhutan apa Bapak dia pak football gelede Đây mình phải vậy bol খেলা নাই না ভুটানাও ইও মন ফেবাই ফ্রেন্ড আর দোস্তে বল খেলা নাই দে Bhutanau, Bapak Bhutanau senang pergi football apa? Mana itu apa nang? Dudum, enggak? Dudum nama? Apa bu? Ball di benua. Sarki masalah ini, ini sarki be Justin, ini sarki amato. Ada, anak bosan nemat dari susah ini. Wah, ada kagak tu. Thangse जोङो दसे बल खेला नायदोंमोन नोंसोरनि गारिफ्रा थांसे लायदा इथिंसो मोजां नुदों बहुदा थांसे apa थांसे थांसे नाङालै apa थांसे थांनांगोन नै थांला माने फुटबल नायबाय थानो लुबैदो पापाया थांबा थांसे होमबा टाटा जोंसोथ' थागोन आदामोन बाबुआ थांला नै दुदुम जोनायखौ नायबाय थागोन आदामोन दुदुम जोनायखौ बा दुदुम जोनायखौ नायबाय थानो आबौ लिंदोनो आबौआ थौ थांसै आबौ लिंदो थ' তোর ফাঙালে বা নায়া फै थांसै फै फैयाबा फै फैलियाबा थांसै जाबाय फै थांसै नाङा दुफां आबौ थांनो बा नाया आबौ थांनो जाबाय दे bisa gebau abau masuk kata laga dulu. Nanang kan ya lah. Masuk kata laga sini dia. Paksile bakso mati. Abu beta baby. Mau deh, apa itu? Abi terus no, udah cuma mulu sih pusing sih. Abi Mama dong nama anak pun tulisan. Tangpen nasi जोङो Momo dong harus tuh. Tangpen kenapa? Ayolah, hogan tidak. Pulang nunggu ini ani kan aku. Udah tanah pergi. Mau jalan? Ayo so. Bol nunggu apa? Langgun tidak bol dia betul. बेलेगफोरा मालाय भुटानाव थांनानै दामि मोजां बुस्थु जायो नै जोंहा जाहाया
जानोनो मोनासै माने जायासै बाहेरावसो जाफैबाय गेरेज ना मा होनो बेयावसो जाफैबाय दसा जानो नागिरदों आरोना जोङो राजाबो दङ होनदो र' बेयाव जानाय दे आन्टी मसाला dosa na mana? Jangan dosa sana itu dosa. Masa anda baby dengar? Masa kan baby? Dosa jagan dosa. Dosa sana? Masalah dosa. Dosa jagan apa? Dosa apa? Video penlan bau deng. Lengkang lai besar sia. Dosa Zani dosa. Ini udah kenapa? Babunya sida baza dosa. Ini lai dan udah mah. Susah baik. Ini di sana kan? Dạ. Trà giấy để mày đồng sự. Ra nó bác. Saya apa? Paneer dosa. Kena masalah. Babuna sira. Kemudian. Sahang bay apa? Sahang bay. Sahang bay. Dosa pandang tak? Dosa pandang tak? Udah kemana? Karena nanti sih orang selasa tentang meleduk nama kita. Len. Sanane datangan no parseting bye. Thank you so much. Look for ang video ko jab sa sumnay nin takay. Bye bye. Good night.